Dasim khazana Dasim padar nirme Dasim padar nirme Gaur hawa pani Odanoi hobo de holoni Gaur hawa pani Odanoi hobo de holoni Dehole no kobo Kati he kobo Hale moine Dokano parai kini dinto Dasim padar nirme Ang kolang pui nung ada grim grim motor gari jengse ang kolang do do babu do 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 da de babu sona ayah korai la bagan babu apayaถ่ายกล้วยหันนะพี่ไหลอะไรสเปนเนื้อกล้วยหันขนาดกี่อ่ะ만시 사십 구이바타이 앙콜라나고 없신데 하단다 프리지 한 반장이다. 이 파그라이 파그 주고 단대문나 영케니까 그빈당 그이만 봐 어리네 본신의 프라니 트라크이 다퍼이 에스방 레지 칼람나가 베바이디 칭는 발로셔? 시가시가래 알라 스피등 고야 그 보자건 जब से बस देखा तुमको यारा तुमसे कोई अच्छा है ना तुमसे कोई प्यारा यूं नजरे ना फेरो तुम हो दारू बदनाम करती ए ताना तेरे हाथ दे कार हो दारू बदनाम करती ए ताना तेरे हाथ दे कारे 어이 뭐가 올라라이등 헬로 पूर्णिमा आं बुंदों हंलाया बुंदों खिफि हंलाया हंला नोंबो दंमोन नामा बेखौ मोनफिननायाव ओहो आंसो सिख'ग्रोगाया आइ गथ' नों आंनि फिसाजोखौ गोसथोनाया बारा जाबाय दे दोनथ'दो बेफोरखौ मानो गोसथोलायनाय दोनथ'नो मानो गोसथोलायनाय दोनथ'नो थाल लायो नोङो फिसाजोआ न'आव दंना गैया फिसाजोखौ दोनलांनोबाल'सो बिजामादै दख'ना नांगौबाल'सो बिजामादै बे बिजामादैखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो मादै दिनै बेदर लाबो बिजामादै दिनै दख'ना लाबो बिजामादै दिनै सयाबिन लाबो बिदिखौ नों फैसा खामायनायाव बेसे खस्थ जायो बायना होफैदों नों मालाबा बेदर दख'ना जिजों र' ना फिसाजोनि दाहोना सानखोनांगौ बिजामादैसो आं नोंनि बिजामादै फुंनि सिखारनायनिफ्राय मोनानि उन्दुजासिम थांनाय बे स्कुलाव थांनाय बेसे बोजानांगौ नों मिथिगौ आंनि जायगायाव थाना नाय होमबासो बुजिगोन नों ओ मैनू काला चश्मा